Hi and welcome to a new vlog. So the vlog mounche announcement hono nagiro anga are ang friend sase dong be friend ni dokan singer ni dokan okay. So announcement a bena ki da using mainly planning खालामगासिनो माने आंनि pending जाबाय थादोंमोन videos फोरा मानो होनबा जों planning खालामबाय थादोंमोन सिगांनिफ्रायनो short movie नि बागै आं एसे ग्रुप मोनबानो short movie बानायगोन आं सानबाय थादोंमोन. So da using already scripting बे खालामजोबखाबाय याव लिरनां ready खासै. Okay, so da using just execution खालामनोसो नागिरगासिनो so बेखायनो नेबाय था बयबो आरो दा सासे एक्टर दङ बे बुंगोन आरो बे short movie आ गोदान चेनेलावसो फैगोन don't worry about this okay बे एक्टर बा खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जों दा अलरेडि स्क्रिप्टआथ' जाखाबायानोसै थ' नोंथांमोना नेनानै थागोन होननानै आसा खालामदों जों गोदान शर्ट मुभि लाबोगासिनो नोंथांमोननि गेजेराव आरो बेनि गेजेराव चेनेलाबो गोदान जागोन जोंहा नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामदों आं दे मेनलि जोङो मानो फकास खालामदों शर्ट मुभि बेखौ खोन्थादो मानो होनोबा दासान्दिथ' गोबां मानसिफ्रानो शर्ट मुभि बानायगासिनो आरो गोबाङानो दा शर्ट मुभिखौ फकास खालामनो नायनानै मानसिफ्रा बेनिखायनो जोंबो टारगेट लादों ट्राइ जागोन आरो नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन बेखौथ' बुंनो हाया जों दा बानायगोनसो नालाय स्क्रिप्टखौ नायोबाथ' मोजां जागोन बायदियानो जोंहा मान अफ दा दं बिथाङानो लिरनाय बेनो स्क्रिप्ट राइटर जोंना मेन स्क्रिप्ट राइटारा बेनो কোৱা কিবা এটা কৈ দিয়া অলপ হলেও মানে ৰাইজেওকে কিবা এটা ক'ব চাগে কৈ দিয়া চোৱা বুলি কৈলে হৈ যায় কোনো হৈ দিয়া সকলোৱে চাব ভাল লাগিব কাহিনীটো ओमफ्राय दे दाथ' जों मेनलि फकास खालामनायाथ' आंनि हिसाबावथ' जों जेनेबा आं नोंजोंहाय जइन जाफानाय बा टिमाव थाफानायनि रिजोना जाहैबाय कि गफुरावबो शर्ट मुभि थानांगौ जोंनि गफुरावहाय इसिबां बानायग्रा गैया बेनिखायनो जोंबो सानदों जे जोंनि गफुरावबो जाहाथे बेबायदि दं होननानै सिनायजाथों बेफोरबायदि थांखिखौ लानानै जों दा गोदान बानायनो थांखि लादों आरो जों उनफ्रावबो गोबां लाबोबाय थागोन नोंथांमोननि गेजेरावहाय दिनैनि मेसेजआ एसेबांनो स' आंनि एलबामबो आं सिगांबो बानायखांबाय बारा एक्सपिरियेन्स गैया होमबाबो दा एक्सपिरियेन्सखौ लालांबाय थागोन आरो बिनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन बानायलांनो नाजागोन उनफ्रावबो Okay, so आं बेखौनो होनो दा जेब्ला ट्रेलार फैगोन आङो प्रमोट खालामनो होगोन बयखौबो एसे बर' हिसाबै प्रमोट खालामबानो जाबाय र' आं लिंकखौ होनो हागोन भिडिअ बानायगोन आरो आं कन्टेक्टबो खालामगोन इउटुबारफोरखौ प्रमोट खालामनो थाखाय बे चेनेलखौहाय जि गोदान चेनेल फैगोन ना ट्रेलार हगारबा बेवहाय प्रमोट खालामनो हागोन आं आरो आं बेखौनो हप खालामो मानो होनबा दायो गफुर बे इउटुबार हिसाबै होनना सिनायोबा आंखौ सिनायो बांसिनानो मानसिफोरा नङा होनबा बाट दायो आं लुबैयो कि जोंनि गहपुरावबो जेनेबा शर्ट मुभि बानायग्राफोर थानांगौ राइट ओंखायनो माने जेनेबा आं आसा खालामो बयबो सापर्ट खालामगोन शर्ट मुभिनि प्लेनिंखौ खोन्थादो दे माला सिमाव आपल'ड एबा कमप्लिट खालामथावथाव बायदि जोंनाथ' शर्ट मुभिया नै फैगोन सुनिबारनिफ्रायनो जासिगोन बायदि आरो जाथारनो नांखागोनानो जों खालामसिगोन हमनानै ला माने जों साननै शुटिंआ जागोन बेनि उनाव सप्तासेनि उनावनो आपल'डखौ होनाय जागोन सप्तासेया बांद्रायबाय खोमा बिदिनो साननै शुटिं जाहैबाय साननै एडिटिंआव लांबाय भइस डाबिंआवथ' दंखायो सानथाम हमना लादो दे सानथामाव जों कमप्लिट खालामखागोन सानब्रैयाव जेनेबा फैगोन बिदिनो बुधबार बिस्थिबारफ्राव जाहैनो हागौ नेक्स्ट बिस्थिबाराव दिनै बिस्थिबार नालाय नेक्स्ट बिस्थिबाराव सप्तासे दंबावो आरो हमना ला जेनेबा फार्स्ट ट्रेलाराथ' बिस्थिबाराव फैबाय फुल भिडिअ माला फैगोन जेब्लाहाय बयबो प्रमोट खालामखांनायनि उनावहाय शुक्रबाराव फैगोन आरो जों आसा खालामदों कि एभ्रि फ्राइडे मोनसे शर्ट मुभि लाबोगोन होननानै आसा खालामदों मा सानोलाय साननायाथ' बेनो नायनोसै सेस्था खालामसै जोंबो बेसेबां हायो सापर्टल' खालामबानो जाबाय बयबो खस्थ'खौ खालामनोसै बेसेबां हायो नङा होमबा स' बिसिमल'सै लाभ इउ अल एन्ड आसा खालामो बयबो नेबाय थागोन बेनो अके बयबो नायजायो बयबो लाभ इउ अल पिस आउट